सिगां मीडिया नोंथांमोननिसिम आरो बेयाव थानाय जोंनि XBMनि गासै सोद्रोमा बिथांमोननिसिम खुलुमनाय सिबिनायखौ जासिग्रोबाय। जोंनि नोंथांमोनखौ लेंहरनायनि गुबै थांखियानो जाबाय फैबाय थानाय जे आसाम एसेम्ब्लिनि जानो गोनां इलेक्सन, बेयाव जों एक्स वार्कारनि जानानै माखासे बाथ्रा बुंनो लादों। जे जोङो गोबां समनिफ्राय जेला बर' आन्दलना जागायजेनदोंमोन, बे समनिफ्राय एक्स वार्कारआ जोङो बे बड'लेण्डनि थाखाय गोबां खामानि मावबोदोंमोन। दिनै फैयै जे जोङो थांनाय 5 बोसोराव जे UPPL सरकार थानाय समाव जोङो बिथांमोननो मदद होबोदोंमोन आरो बे 5 बोसोराव बे UPPL सरकारा जिबायदि हारि माहारिनि गेजेराव गोजोन खौसेथिनि गेजेरजों बे हालामखौ जौगानायनि गोबां मोजां खामानि मावबोनायखौ नुनानै देग्लाय नैबे आसाम एसेम्ब्लिनि जानो गोनां जे इलेक्सन, बेहाय जोङो जयै खौसेयै सेन्ट्रेल जोंनि एक्स वार्कारनि बिथोन बायदियै बिथांमोननि बुंहरनाय बायदियै जोङो देग्लायनि बे इलेक्सनाव जोङो फुल्लि UPPLनि बिजाथि बिथांमोनखौ मदद होनो जों ओंखारदों। जों चिरां जिल्ला जानानै चिरां जिल्लानि मोननै समस्ति, मोननै बियाब सिडली आरो बिजनी, बे मोननै बियाबखौ जोङो जोंनि गासै बेयाव थानाय वार्कारफ्रा उदाङै मदद होगोन आरो खामानि मावगोन। जोङो बेखौ आङो बे चिरां जिल्ला XBMनि लोगो आफादगिरि जानानै रायजो राजा आरो जोंनि मेम्बारफोरनि गेजेराव बेखौनो बे मिडियानि गेजेरजों फोसावनो लुबैदों एबा फोसावनो सानदों जे जोङो थांनाय 5 बोसोराव जोङो सान्थिनि थाखाय जे मोनसे सान्थिखौ प्रतिष्ठा खालामनानै आइ आफा रायजो राजाखौ जेरै जोङो मोजां बिथिं जोङो खामानि मावहोनाय आरो सोलोंथाइनि बिथिं सुपार 50खौ लाफानानै स्पर्ट्सनि बिथिं गोबां गिदिर नेसनेल खेलाखौ लाबोनानै जोंनि प्लेयारफोरखौ जेबायदि मोनसे मोजां जौगानायनि जि लामा दिन्थिदोंमोन, हारिमु बिथिङावबो आबाद बिथिङावबो गासिबो दिगजोंनो जेबायदि मोनसे रोंखा राखा खामानि मावनानै जोंनि हारिखौ आरो बे BTC ओनसोलखौ जौगानायनि खामानि मावनायखौ नोजोर होनानै जोङो देग्लायबो जोङो चिरां जिल्ला हिसाबै जोंनि गासै एक्स वार्कारफोरखौ बे दोलोनोनो एबा UPPL दोलोनोनो मदद होनो थाखाय जोङो दानिफ्राय जोङो मोनसे सांग्रांथि जाबाय आरो बयनोबो बे मेसेजखौ होनो थाखायनो जोङो नोंथांमोन मिडियानि गेजेरजों फोसावनो थाखाय नोंथांमोनखौ बेयाव लेंहरनाय जादों। जोङो गासै बे BTCनि गेजेराव जोङो 10,000सो जोंहा सोद्रोमा दङ आरो जोंनि चिरां जिल्लायाव खमैबो 1500सो दङ। बे 1500 गासै जोंनि जे सोद्रोमाफोर बिथांमोना फुल्लि दिनै UPPLजों समर्थन जानानै खामानि मावगोन आरो जोंनि बिजाथिनि जानानै फोसावगोन एबा खामानि मावगोन। बेखिनिखौ आङो जोंनि गासै सोद्रोमाफोरनो दिनैनि बे प्रेस मिटनि गेजेरजों मिथिहोनाय जाबाय। जोङो निस्सय उननि जि मोनसे सरकार, बेयाव जोङो मोजां फिथाइ थाहैगोन आरो जोंनि जाय केन्डिडेटखौ जों हेफाजाब होगोन बे बिथाङा देरहासार जागोन। जोङो बेखौ दिनैनि बे प्रेस मिटनि गेजेरजों जोङो आसा खालामो। खारन बेयाव थानाय गासै जाथि जनगोष्ठीया जोंनि बे सानै केन्डिडेट एबा जोंनि UPPLनि मानगोनां बिजाथि बिथांमोनखौ मदद होनायखौ जोङो नुनो मोनदों। जोङो गामि ओनसोलाव थानाय जायफोर भटार बिथांमोननि खुगानिफ्राय जों जाय बिजाथिखौ मदद खालामगोन बिनि फारसे गोबां हेफाजाब हहारि होनायखौ जोङो मोनदों। बेखायनो देरहागोनखौ जों नुदों आरो जों देरहानायखौनो कामना खालामो। आङो दिनैनि प्रेस मिटनि गेजेरजों बे बाथ्राखौ
बयनोबो मोनथिहोनाय जाबाय आरो जों बिथांनोनो अरायसम बिथांमोननोनो बे सानै बिजाथिनोनो जों हेफाजाबखौ होगोन बेखौ जों मिथिहोनाय जाबाय। नोंथांमोना हेफाजाब होनो ओंखारबाय जिहेतु दा नोंथांमोननि हेफाजाब होनायजों लोगोसे रायजो राजाफोरखौ नोंथांजों सापर्ट होजानो लुबैना लुबैया आरो सापर्ट होजानो लुबैब्ला माबायदि सापर्ट होजानो लुबैयो? जोङो सापर्ट होनायखौथ' जोङो फुल्लि होखागोनानो जाहैबाय। जोङो हार्ट एन्ड सोल जोङो खामानिबो मावगोन, रायजो राजाखौबो जों बुजायगोन। जों नङा, जोंनि गासैबो केडारफ्रानो गामि समाज आरो गासै रायजो राजाजों बिथांमोननि फारसे मोखां नायनानै बाथ्रा बुंगोन आरो हेफाजाब बिगोन, भट होनांगौखौ खावलायगोन आरो रायजो राजाफ्रा निस्सय बेयाव जोंनि खोथाल' नङा, बिथांमोनखौ बा जोंनि मानिजाथाव केन्डिडेटखौ देरहाहोनांगौनि खाथिराव भट होनो आवगायबोगोन। जों बेखौ मोनदांदों, जोंहा मोनसे बिसास दङ बिथांमोना देरहागोन। नोंथांमोना सुखुनाय मोनाखै जानो हागौ, जों नोंथांमोननि बुंनायखौ एसे हमनो हागौ। 5 दाननि गेजेराव बिटिआर सरकारनि जिखिनि रुलिं, बे समावहाय माखासे दावराव दावसि जालांबाय। दा बियो जोंनि जाथिनि गेजेराव माबा मोनसे एफेक्ट खालामदों नामा, हारिनि गेजेराव मोनसे एफेक्ट खालामदों नामा होनना सानदों नोंथांमोन? बियोथ' जोङो ओरैनो बिटिसिआव थानाय हारि माहारिनि गेजेराव जों मोनसे सान्तिखौ प्रतिस्था खालामनायखौ थांनाय 5 बोसोरनि सरकाराव मोनदोंमोन। दिनै नाथाय दानि जाय गोदान सरकार, बिथांमोननि समाव जोङो हारि माहारिनि गेजेराव माखासे दाङाबाजि, बेले बेजे सृष्टि खालामनाय, गावजों गाव भुल बुजाबुजि बाथ्रा बुंनायफोरखौ बा एरन एरसन खालामनानै गावजों गाव नांज्लायहोनाय जि थासारि, बायदि बखिनाय बायदि बुंनायफ्रा ससियेल मिडियानि गेजेरजोंनो जा, निउस मिडियानि गेजेरजोंनो जा बा गावजों गावजोंनो जा, बे थासारिखौ जों नुदों। जौ जुवानि आड्डाफ्रा दिनै बांनायनिफ्राय बांदों। जायफोर ग्रयिं जेनेरेसन, उन्दै उन्दै गथ'फोरनि सायाव दिनै राजनितिकनि मोनसे लबि दिन्थिनानै जौ लोंहोनाय, बेदर जाहोनाय थासारिफ्रा दिनैनि समाव जागासिनो दं, जोंबो नुगासिनो दङ। जों जायखौ लुबैया, समाजा जायखौ जों हास्थाया, बे थासारिया जोंनि गेजेराव जानायखौ जोंबो नुदों। नाथाय सरकाराव थानाय मानसिफ्रा बेखौ बबे लामाजों मा खालामनो नागिरदों जों बुजिनो हाया। जोङो मथथे सरकारखौ सोलायहोनांगौनि नोजोराव आरो बे थासारिखौ जोङो बोस्रांनायनि मोनसे गोथार थांखिजों जोङो बेखौ नोजोर होनानैनो जोङो इउपिपिएलनि दानि बिजाथि, जों चिरां जिल्ला हिसाबै सिडली समस्ति आरो बिजनि समस्तिनि बिजाथि बिथांमोनखौ देरहाहोनांगौनि थांखियाव खामानि मावनो जोङो आवगायबोदों। बिपिएफनि जिखिनि दा बिपिएफल' नङा, दा बिधान सभा बिसायख'थि फैनाय लोगो लोगोनो माखासे बिपिएफनि गुन्दागिरिफ्रा माखासे ओनसोलफ्राव दावराव दावसि खालामगासिनो दं। माबोरैबा देरहागोन बिदि सोलायलागासिनो दं। नाथाय इउपिपिएल दोलोआ बिदि खालामाखै। दा मा फोरमायनो सानो बिनि बेलायाव? माबायदि फाराग जागोन? बियोथ' जोङो जि थासारिखौ जि मेगनजों जि नुदों, बियो बे सरकारनि गेजेराव जाफ्लाबाय थादों। मोनसेल' जायगायाव नङा, दाब दाब जायगायाव जागासिनो दङ आरो बियो निस्सय इलेक्सनसिम बिसोरो बे अबस्थाखौ खालामगोन। बिसोरनि जिबायदि मोनसे नोजोर बा थांखि, बे निस्सय जों जनसाधारननि गेजेराव बेखौ बिसोरो अराय लाबोनो नाजागोन। बेनि थाखाय जों बयबो सांग्रां जानांगोन। बेखौ एरायनानै जों समाजखौ फोसाबनायनि नामाव बा जोंनि जे ओनसोल, बेखौ जौगाहोनायनि गोथार थांखिखौ आवगायाव लाखिनानै जोङो खामानि मावनो आवगायबोनांगोन। जोङो बिथांमोननि बेखौ बा बे थासारिखौ फोजोबस्रांनो बा माबा मोनसे खालामनो हानायनि जोङो मोनसे बाथ्रा बुंनो जों लुबैया बा हानांगौखौबो जों साना। बिथांमोना बबे थांखिजों मानो मावदों, मा खालामनो नागिरदों, जोंहा बेहाय बुंनांगौ गैया। जों खालि जोंनि जि मोनसे समाजनि थासारि, बेखौ जाहाथे जों मोजां खालामनो हायो आरो जोङो ओनसोलखौ जौगानायनि मोनसे मोजां खामानि एबा बिहोमा होनो हायो, बे नोजोरजोंसो जोङो दानि जाय बिजाथि बिथांमोनखौ मदद होनो ओंखारदों। जिखिनि 2020 सनाव जिखिनि बिटिआर एक्ट जालांबाय, दा बिनि माखासे इमप्लिमेन्टेसननि माखासे बाखि दङ, बेखौ माबायदि मावफुंजानो लुबैयो आरो माबायदि खामानि मावगोन बेनि सायाव नोंथाङा? बेखिनियाव जोंहा गोबां बुंनांगौ आरो साननांगौ दङ। जे जोंनि थांनाय जे एकर्ड, बे एकर्डआ जोंनि हारिनि थाखाय बा बिटिसिनि थाखाय मोनसे मोजां मोनसे एकर्डमोन। नाथाय
जोङो बेखौ नांगौ समाव जिबायदि इमप्लिमेन्टेसन खालामनांगौमोन बेखौ दिनैसिम नुनो मोनाखै। बेनिखायनो बे एकर्ड इमप्लिमेन्टेसनखौ नोजोर होनानै आरो बेखौ मावफुंनांगौनि मोनसे आद्रा थानाय खामानि, बेखौ मावफुंहोनायनि नोजोरावनो जोङो जोंनि बिजाथि बिथांमोनखौ देरहाहोनायनि जे खामानि बेखौ मावनो ओंखारदों। आं सानो जे गुबुन गुबुन जिल्लायाव थानाय गासै जोंनि एक्स वार्कारनि बिबानगिरि आरो सोद्रोमा बिथांमोनहा बेखौ नोजोर होनानै बिथांमोनाबो खामानि मावथों आरो बाथ्रा बुंनो ओंखारथों, आं बेखिनिखौ लुबैयो। दा जोंहा जे एकर्ड, बे एकर्डआ मावफुंजायोबा दुलाराय बर' हारिनि थाखाय जे आद्रा थानाय माखासे गामि सोसननायनि बाथ्रा होन, जोंहा मावनांगौ गोबां इन्सटिटिउसनफोरनि बाथ्रा दङ, बेफोर गासिबोआ मावफुंनायनि खाबु मोनगोन। बे नोजोरावनो जोङो दिनै जोंनि बिजाथि एबा UPPLनि गासै बिजाथिखौ मदद होनो जोङो आवगायबोदों आरो जोङो बेबायदिनो खामानि मावलांगोन। जिहेतु मोनसे रुलिंआ फैयोब्ला मोनसे एकर्डनि जिखिनि बाखि बा आद्रा थानाय बेखौ मावनांगौ दायित्व थायो। दा बे समावनो BPF सरकारा रुलिंआव दं हिसाबै बिथांनि खुगानिफ्राय मालाबा एकर्डखौ मावफुंगोन होनो, मालाबा मावफुङाबो होनना बुङो। बेनि बेलायाव मा बुंगोन नोंथांनि सायाव? दाथ' जे दानि जि गभर्नमेन्ट, बे सरकारनि जाय चिफ, बिथांखौ सासे मिसलिया होननानै बुंब्लाबो बुंद्रायनाय जानाय नङा। माने बिथांनि खुगानिफ्राय जिबायदि मोनसे भाषण, माने गुबुन गुबुन जाथि जनगोष्ठीफ्रा मोनसे गनायजायै भद्र भाषा ओंखारिखौ जों नुयो। बियो भद्र भाषाजों माखासे बाथ्राफोरखौ बुंनायनि जे चरित्र बेहा गैया आरो बे मिसलिया रावखौनो बांसिन बाहायनानै जनसाधारननि भटखौ आदाय खालामनो, बे थासारिखौ, बे अबस्थाखौ जों दिनै नुदों। दा बेखायनो बिथांमोना बिजोंनो निस्सय भटखौ आदाय खालामनो नाजागोन। बियो जे मोनसे मिसलिया आरो अभद्रजोंनो थांगोन, बेखौ जों नुनो मोनगासिनो दङ। दा बिथाङा जेखि बुङा, जोङो पार्टि हिसाबै UPPLखौ जों मदद होनो ओंखारदों एक्स वार्कार जानानै। बेखिनिया जोङो अरायबो जोङो मावगोन। रुलिं हिसाबै मावनांगौ दायित्व थायो हिसाबै माबायदि मावजानो लुबैयो एक्सुवेलि एकर्डनि जिखिनि थालांनाय दफाफोर? बेयाव जोङो बुंनांगौआ, जिहेथु बिथांमोनाबो BPFआबो बर'निनो मोनसे आनसलिक दल, बिथांमोना मोजां नोजोरजों मावोब्लाथ' जोंहा बुंनांगौ गैया। नाथाय बिसोरो माब्लाबाबो मावगोनखौ जों नुवा, जायनि थाखाय जोङो बिथांमोननि जे गाबिलिटि बेखौ नाहरनानै बा नुहुरनानै मोनसे इंगित, मावनायनि इंगितखौ नुयै हिसाबै जोङो एक्स वार्कारा दिनै UPPL जाय बिथांमोना मावगोन, जाय बिथांमोना सुक्तियाव साक्षात बा सहि होबोदों, बिथांमोननि सायाव जोंहा मोनसे आत्मबिश्वास दङ आरो हारिनि थाखाय बा ओनसोलनि थाखाय गोबां खामानि मावनायखौ जों नुबोदों। बे हिसाबैनो जोङो बिथांमोनखौ मदद होनो ओंखारनाय